गारना थांनो गोसो गैयामोन जाबायसै आइ नों सिरि थादो दसे जिरायदो नाङा आं जिराया आंखौ हगारनो आंखौ हारसिङै थानो आयै मान गाबबाय थाखो दसे जिरायहैनोसै थौ अनजिमा थ' आइखौ न' सिङाव लादो आइया जिरायथोंसै बिमा सन्जिबा दंना दङ र' लेंहरनि आङो सन्जि फिसा ओजों फैलाय नोमफाया नोंखौ मानोबा नागिरदों मा आफा आंखौ मानो लिंहरदोंमोन नोंखौ आं आगोलावनो फंसे बाथ्रा बुंनानै दोनखादोंमोन नों गोसोआव दंना गैया आफा आं बावबाय नोंबा मा खोथा बुंदोंमोन नोंखौ आं डिग्रियाव मोजां पार्सेन्ट लानानै पास खालामनो थिननाय आरो प्लास कम्पिउटारखौ कर्स खालामनानै फैनो थाखाय थिनदोंना थिनाखैमोन गोसोआव दं आफा नोंनि थाखाय आं रुम नागिरनानै दोनखाबाय फिसा नों थांनानै मोजाङै फरायहैदो जागोन आयै आं थांगोन नाथाय माब्ला थांनांगौ नों गाबोन सानसे थानानै समफोर थांदो मिन्थिबाय बिमा बेखौ थिनहरदो नोंहा आनजादाबो बारा गोबाव सम गैला बेनिखायनो नों लोगोफोरजों बेरायनायखौ एसे खम खालामदो बेनिखायनो गोसो होना मोजाङै फरायदो जागोन आयै आं नाजागोन नाजागोनल' नङा जाफुंहोनांगोन बुंदो आंखौ मानो लेंहरामोन अनजिमा आं नोंखौ लिंहरनाया आंखौ आइ आफाया आनजाद सफैनायखाय रुमाव थानानै फरायनो थिनबाय थांबानो जाबाय थांनानै मोजां फरायहैदो आरो आनजादखौ मोजां होनानै डिभिजन लाखिनो नाजा नाथाय आं नोंखौ गारनानै बोरै गोजानाव थांनानै फरायनो अनजिमा हानांगोन हायाबा नोंनि फरायनाया बोरै जानो आरो आंखौल' सेराव मोननो लुगैबाय थाबा मा जागोन आं मानोबा फरायनो जिरायोब्ला नोंखौसो गोसोखांफ्लांबाय थायो आरो फाग्ला बायदि मोनो हानायमोनब्ला नोंखौ सेराव लानानै फरायबाय थागौमोन आं नों मानो एसेबां जावलिया जाखो गोसोखौ हमथानो नाजा ना बिदि होननायासो नों बिदि दा सान अनजिमा आं नोंनि थाखायसो फाग्ला आं गुबुननि थाखाय फाग्ला नङा नाथाय नोंसो गारनानै गुबुन सेंग्राजों जुलि जायोब्ला आं नोंखौ बावनो हाया आरो बे जोनोमाव नोंखौ मोनाबा थांनानैबो थानो हाया समायखिरा लाखाबाय आं समायखिरा लादोंब्लाबो हिनजावफोरनि गोसोखौ दावदै जाग्रा मोदायाबो हमनो हाया होननाय खोथा दङ खुगायासो गोदै गोदै गोसोआवबा मा दं दानि जुगाव रावखौबो फोथायजाया दासो मिथिबाय आं गोजानाव थांब्लाबो नों जानला मानला दा बेराय ओरैनो बेराय सिरि थाङा दे थाङा नों आंखौ फोथाय आं गुबुन बायदि बेराया दे नोंहा आंनि सायाव फोथायनाय गैया नामा सन्जिब आं अराय नोंनिनोखा बाजै आं फैदोंलै बाजै मुङानो आंनिया लारु नालाय दुलुलुर खारनाय जेथिंबो गिदिंबाय थायो ए लारुआ गैसो हामथारदों फै जिराय फै आदा गैया नामा बाजै आदानोसो फंसे बाथ्रा खोथा फैदोंमोन आं गैया नों दाया लोगोफोरजों बहाबा बेरायनो थांदों जासिगोन दे बाजै आदा गैयाबो जासिगोन बाथ्राखौ नोंनो खोथालांसै आं मा खोथा आगै लारु माबा बाथ्रा खिथा नागिरनाया माबा नायथिंबायसो थाखो बाजै हा नोंसोरलाय निसानि बाथ्राखौ खोनासंना थाबाय थानोसै होनबा गामिफोराव एसेबां दावराव बै अलंबार होनाय सेंग्राजों नोंसानि निसाजों गोसो थोलायो होननानै आं जेबोखौनो मिथिया बिसिनि दावरावखौ हा सेंग्रायालाय माबायदिथो मानसियालाय जोबोद मोजां नाथाय बै सेंग्रानि आखला जोबोद गाज्रि ए नंगौ नामा हा माबायदिथो बियो जोबोद गाज्रि बाजै बियो गामिनि मानसिखौबो दानथारदों आरो गावनि बिफाखौबो दानस'थारदों रागोजोंनो नायनायसै बाजै बेसेबां गाज्रि मानसि बियो नंगौथ' आगै नों खिथाफैयामोनब्लाथ' आं मिथिनाय नंलामोन आरो माबाफोर खोनाबावोब्ला आंनो खिथाफै दे जागोनलै बाजै नों जेबो जिंगासि नाङा आं थांनोसै जिरायथ' आगै साहा फुदुंना लायनि नांलायलै बाजै गरमथार दिनै लोंला मालाबा लोंसिगोन थादो